आं बाहायजानो लुबैयो आंखौ बाहाय आं बाहायजानो लुबैयो नोंसोर जुदि बाहायाला आं अके ज' गाबोन नोंसोर प्रश्न खालामनाय आंखौ थाङामोन मा खालामखो गैया आंखौ गाइड खालामग्रा गैया नोंसोर जुदि गोदान माबा ब्रिज दाबावो ना जों जिर'निफ्राय आरो जों एचिभ जाबाय दिनै 40-45 इयार्सनिफ्राय जुदि जों बेबायदि सरकारनि कोनो गोरलै लामायाव जों सहायाखै गोरलै पथनाव जों सहायाखैला बे अपरचुनिटिखौ मोनबाय जों मोनबाय नाखि जों जिर'निफ्राय स्टार्ट खालामबावनाय ना आंखौ लानानै सोलिनाय आं लुबैयो आंखौ लानानै बाहाय सरासरि जुदि आङो बर्डनाव रायज्लायनो हायो दा जोङो सुबिदा दं जेराव जोंनि माहारि जोंनि बड'नि जोंनि आइ बड' बिमानि रावजों बुंग्रा सासे सभाधिपति दं बे DMखौ सालायो बेखौ बाहायनाङाय बेजों जों थांनाङाय जों जुदि इग' खालामनानै थायो ना बे लिंहरना बे जोंखौ आरिया बे सोलिनाङा जों थांनाङाय बे जोंनि कर्तब्य मानो मानिनाङा बे जोंनि गावनि आल्टिमेटलि जतय थां नामा जेबोआनो जा सयब आंनि नामा जेबोआनो जा आं नारजिनारि जों बड'खौ रिप्रेजेन्ट खालामदों दिनै जाय हक जों भाग्य नोंसोर बायदि फरायनो हायाखै जों गोरलै बयसावनो थांनांदों आंनि आथिं थोंनैबो बे आफाय जानानै आं थांनांदों मानो जों गोरिब गुज्रामोन फरायनायाव आं मोजांमोन किन्तु आङो बेयाव पार उइक 7 बोसोर आं इन्जेक्सन सुजानानै आं दा थं थं दं होमब्लाबो आं फरायनायखौ नागाराखै बायहेरायाव थांनानैबो स्टाडि खालामहैदों आं बेबा नङा आं जार्नालिजम डिप्ल'मा खालामनानैबो बड'खौ आं रिप्रेजेन्ट खालामहरदों दिनैहाय जेलायाव बड'नि रिपर्टार होनला आं सासेबां 1 नम्बराव दं नोंसोरनोबो जानांगौ ना जानाङा बे नम्बरखौ नोंसोरो थानांगौ ना आं बड'नि मध्य आं 1 नम्बराव थानाय से जिखुनु खामानियानो जा खिन्थु मोजां खामानियाव दा नोंसोरनो एसा खम गोबां अफार सफैनाय सिख्लाफोरला बयफ्रेन्डनि अफार सफैनाय सेंग्रारा चिंग्रिफोरनि अफार सफैनाय बे मोजाङा बे गोरलै मोजाङा कोनो एचिभमेन्ट नङा नोंसोरनिखौ नै गेदेर माबा नेनानै थादों नोंसोर गोरलैखौ लानाय ना नोंसोर लास्टआव गेदेरखौ लायनाय बे नोंसोरनि उपर डिपेन्ड नोंसोर जुदि गोरलैयाव खुसि जाना गोरलैयाव लाबाय नोंसोर लाइफ सेस किन्तु नोंनिखौ नै नेनानै थादों गोजौआव नों जुदि बेबायदिनो जुदि थाङोब्ला नोंनि जे आगामी दिनाव एफा गेदेर अपरचुनिटि नेनानै थादों बेखौ नों सुरुआव आवलायना लाबाय नों सिगांनि गोरलै सासे सेंग्रा अफार हरबाय बेखौनो एक्सेप्ट खालामबाय बे गोरलै मोजांखौ मोजां लानानै नोंनि फिउचारा सेस जुदिअ नोंनि एन्डिंआव एफा गेदेर अपरचुनिटि नेदोंमोन नों बेखौ भेनिश खालामना लाबाय आरो आं सुजुग बे मोनसे सामा दामोन गार्जेन हिसाबै आं बुङो नोंसोरखौ तैयारि खालामनायाव बिमा बिफानिफ्राय लानानै समाजनिफ्राय लानानै गोबां खस्थ' जादों गोबां इनभेस्टमेन्ट जादों गोबां किछु जादों वाननानै एमन खामानि दामावब्ला जे बे जोंनि इनभेस्टमेन्टआ गुबुनाव थांनानै गुबुननि जायो माने जों बड'नि हिसाबै नोंसोरखौ फोरोंबाय गाबोननि दिनाव नोंसोरो बेखौ गुबुन भाबै जुदि लायोब्ला जोंनि बड'नि नाम जे नोंसोर खालामदोंमोन एचिभमेन्ट जाहैदोंमोन बे गड़बड़ जाहैबाय आंनि बुंनो साननाया आदार्स कास्टखौ नोंसोर जुदि मेरिज खालामहैयोला जोंनियाव गोगोम हानि जायो मानो नोंसोरखौ जों फोरोंबाय नोंसोर गाबोन जुदि सासेया गुबुनखौ लायबाय सासेया गुबुनखौ लाबोबायला बे जोंनि कालचारखौ मिथिया नों बाव थांनानै होजोंहाय गुबुनाव थांनानै नों नोंनि कालचारखौ इनपुट खालामहैनो हानाय नङा होमब्ला जों लस खालामबाय नोंखौ फोरोंनानैबो जों इनावहाय खय खालामहैबाय जोङो नम्बरा गैया सेस आल्टिमेटलि इजिकल टु जिर' नोंसोरखौ फोरोंनानै नोंसोर गुबुनजों थांबाय खिन्थु जोंथ' हारिनि नाम जायाखिसै आरो गुबुना जायखौ लाबोबाय जोंनि हारिखौथ' लानाय नङा नै बेबायदि वाननानै सामा दाला आंनि बुंनायनि कर्तब्य आं आंनि हारिखौ एकदम आङो सेन्टिमेन्टेल दं आं बुङो बेखौहाय खिन्थु बे सुरु प्रथम पिरियडआव जुदिअ नोंसोरो बेबायदिफ्राखौ खालामब्लाबो वान खालामनायनि उपर जे सन्माना आंखौ होबाय बे सन्माननि माने आंनियाव आइ हेभ नो वार्ड टु से एनिथिं आंबो आंनियाव गैखाया आं एथ' खुसि गावखौ फिल खालामदों आं कमप्लिट बड' जाबाय आं दा बड' साहित्य सभा बड' थुनलाइ आफाद बे गासैबो बड' हारिफ्रा सन्मान होना दोननांगौ आरो बे बड' समाज बड' थुनलाइ आफादना जोंखौ जुदि बेबायदि अनार जुदि खालामदोंब्ला बे अनारनि प्रतिफलाव जोङो मोजां किछु साक्सेस खालामनानै दिन्थिनांगोन आरो आं आसा खालामो
एक नम्बराव जे जायगायाव बड' थैयाखै बे जायगायाव नोंसोर छय इतिहास दा जों आं जुदि थैनानै थांब्ला दुनायनि खोथा आं जुदि थैनानै थांब्लाबो गाबोन सोर दंमोनब्लाबो रिपर्टार होनब्ला एक नम्बराव थानाय लागिबा आं गोरलै हाउसावनो खामानि माव दंमोन सासे एक नम्बरावनो थाबाय आं दिनै गोबां किछु काउन्ट खालामनानै दिन्थिया नै जोंनि आयं दं सासे जोंनि आदै दं सासे बिसोर गटेन एक नम्बर एचिभ खालामनायनि बिनि पदे गैया नम्बर 1 जाय थादों सेकेन्डआव गैया थार्डनाव गैया बेयाव नोंसोर फिल आप खालाम बेखौ नोंसोरनि खर'आव लानांगौ स' बुंनायनि गुनै गोबां किछु दं जेलानि नट अनलि ब्लक सासे एमएलए नि बाप मोनसे कैबिनेट को लायो मोनसे डीएम को सालायो बेखौबो जों बाहायनि एज ए बड' बेजों थाफानानै गोगोम मोजां मननि मानसि जों थांनाङाय जों खामानि बिहरनाङाय जों इग' खालामना थाला जानाङा बेजों संगे थाना जों द्वितीय सभाधिपति बे थांदों जे इनाव फैला नायनायरा बेखौ लाथाव नङा बेखौनो लानानै सोलिनाङा जोङो बे एकमात्र जों कि गोदान ब्रिज बानायबावनाय माला फैनाय बे अपरचुनिटिया बेनि पदे माला छै गुबुन एसटी गैला एसटीया बे फैबा एसटी नि नम्बर सफैनि गोबां आर डेभलपमेन्ट बर्डनाव बिनय थांदों बे बाद देरा इनावनो थांनाय आर जिर'निफ्राय स्टार्ट आंखोन बाहायना आंखोन लानानै थुना जाखानाय लामाखोन सोलिनांगौ जे दं बेखौनो मानिनानै एक्सेप्ट खालामनानै जों दावखोनि बड'आ साक्सेस जानाय आर जों मिथिनांगौ बे हाया जोंनि बे डुवार्स हाया जोंनि आर जों बयनिफ्राय जाहाथे बे जोंनि आइ बड' बिमानि राव गाननाय जोमनायखौ जुदि बिलप्ति खालामोला जों जुदि गोजौआव थैनानै थाङो आइ बिमा बड'आ रावखौबो नागारनाय नङा अपरचुनिटियाव जों बुङाखै कलेजाव थांब्ला दख'ना गाननानै थां जों बुङाखै हाथाय बाथाय थांब्ला दख'ना गाननानै थां खिन्थु अपरचुनिटि जेला नोंसोरो मोनसे अपरचुनिटि फैयो बे जायगायाव नोंसोरो गाननानै फैनांगौ गाननांगौ दिनै अपरचुनिटि दंमोन नोंसोर बुङाखै जों सब समय दख'ना गान जों नोंसोरखौ बुङाखै सब समय जोंनि गावनि जातिनि ड्रेसखौ गान बुङाखै सानसे अपरचुनिटि मोनदों दिनै मा दिनै बड' थुनलाइ आफादनि मोनसे फेसिलिटेट खालामनाय खिन्थु नाजावनाया दा जुदि पेपाराव जुदि नोंसिनि फट' हरनोला मा बुंनायसै हाउसनि एडिटारा কিসের প্রোগ্রাম ছিল বড় সাহিত্য সভা কাকে দিছ তোমাদেরই জনজাতি দিচ্ছে ওরও তোমাদের কিছু নাই আর যে নিচ্ছে তারও কিছু নাই প্লিজ আদারওয়াইজ দালা अपरचुनिटी को है किंतु जिंगने जों बुङा 365 दिनाव हमेशा गाननानै गिदिं ना किंतु जेब्ला अपरचुनिटी मोननो बे समावखौ बे अपरचुनिटीखौ नोंसोर दानागार आर गोबां भाबना दं जों बर्डनावहाय रिसेन्टलि प्रथमबार मोनसे सुजुग मोना रायलायनायनि गुनै रायलायदों आर हजोंनि खोथा टाचाव थानानै मावनायनि गुनै जोंखौ बुंखादों सिनिग्धा दं जों मोनसे प्लान खालामनि जोंखौ बाहाय ताइना जोंखौ बाहाय बेखौबो बाहाय जोंखौबो बाहाय दानागार जोंखौ नागारला मा सोंनो जोंखौ माने बे नट अनलि जिंगिबान समित बिङा आदार जों काटा तो जोंखौ बाहायजानो लुबैयो जोंखौ बाहाय प्रग्राम खालाम प्रजेक्ट बानाय माबा बुंनांगौला बेबायदिखौ फोरों आं अलवेज आदै अरुण दं मा बुंनांगौ मा खालामनांगौ जों चेष्टा खालामो आं बुङो आदैखौ नांगौ मा बुंहैनाङा साखाथियावनो दं बेबायदि आं गाइड लुबैयो एज ए गार्जेन बे गार्जेन हिसाबै नोंसोर था नोंसिनि खोथाखौ दोनैनाय आं केन'ना जुदि गोदान जे इनाव बे बाद सेरा इनाव फैनायसै होनब्ला जों जिर'निफ्राय स्टार्ट बे जाया बिनिखायनो जों फासायनानै थाङो स' दिनैनि बे शुभ दिनाव आं गोबां किछु होनबाय आं निमाहा बियो कर्तब्य बुंनायनिखाय एज ए गार्जेन सेन्टिमेन्टाल दं प्रयोजनाव परिला आइ बिमा राव बिमानि गुनै थै होनोबो राजि बेखौ आंनि सिंनिफ्राय सेन्टिमेन्ट दं अनेक किछु रायजानानबोन मानानबोन इतिहास बरिदोंब्ला नै दान्दिसे सिगां बड'नि सरकारि दालाल मा दालाल हेन दालाल दिनै गाबोन गिभ एन्ड टेक पलिसि जाय हक आं बेफोरखौ बुंले जोंने रोड बेंनानै ट्रेन लाइन बेंनानै सोरखौबा सिगिनायनि बेबायदि पावार गैया आर जुदि जों 10-12 जनजों जालाबो नों आगे जादों नों हारसिं थानाय इनाव नायला रावखौबो मोननाय नङा बिनिखायनो